थांनाय 12 बोसोराव BPF दोलोआ BTC ओनसोलखौ एबा BTR ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन, जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय, सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिनिखायनो UPPL सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन आरो दिनै UPPL सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय। बेफोरखौ नुनानै दिनै BPFनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब UPPL हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो UPPLनि सुबुं गौमायाव रोजा रोजा BPFनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों, मानोना BTR ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय UPPLआ जोङो आगान सुरगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन रायजो हिसाबै गायसननो सानदों। BTR ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो जोंबो UPPL हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास, बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरग'यारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया, नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। अलरेडि बिथांमोननि माखासे MCLA अलरेडि BJPआव हाबहैबाय, जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो, गुबैया जाहैबाय मा, रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो। 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन, बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो, बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो, बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो, बेसो गुबै बाथ्रा। दा नंखायनो BPFनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा। बिथांमोना साफा सानै गावसिनि मानसिखौनो जयनिं खालामलाय बोखारलाय, जयनिं खालामलाय बोखारलाय खालामनानै दिन्थिबाय थादों। नाथाय दिनै UPPLनियाव लोब लोब रोजा रोजा बिथांमोननि हान्जानि मानसिफ्रानो फैनानै हाबफैदों आरो बेजों UPPLआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। जेब्लाय बेबायदि माबा मोनसे डेभेलपमेन्ट जागोन, नोंथांमोननो जों खोन्थागोन।